आइ आफा आदै मादै आदा बाजै फंबाय बिनानाव साफ्रोमनिसिमबो आं NLB आफादनि जानानै अननाय खुलुमनायखौ बावहरनाय जाबाय। बिथां फंबायखौ जोंनि नैबे NLB केम्पआव फैनानै बेबायदि भिडिअ खालामफैनाय आरो जोंनि बै समनि हारिखौ रैखाथि होनो ओंखारनाय बिग्रायारि बिर जोहोलाव सारमोननि जि जों सेबखांनानै दोननाय सावगारि बेखौ रायजो राजाफोरनो दिन्थिनो थाखाय बिसिमहालागै फैनायनि थाखाय आं NLBनि जानानै एनिथिं MJ खौ रोजा रोजा साबायखर बावहरनाय जाबाय। गोजोननाय थाबाय। आइ आफा आदै मादै आदा बाजै फंबाय बिनानाव साफ्रोमनिसिमबो आं NLB आफादनि जानानै अननाय खुलुमनायखौ बावहरनाय जाबाय। जों बिथांखौ रायखांग्रोआबानो बायदि रोखोम जोंनि जारिमिना सिगाङाव फैया। बेनिखायनो जों बेवहाय नैबेयाव दङ जोंहा गियाना प्रसाद। बेयावहाय जोङो NLB हिसाबै बे केम्पआव जों फैनाया आजि जोङो बोसोरसे बारबाय आरो बे केम्पआव फैनानै जोङो जोंनिनो NLBनि भाइस चेयारमेन सार बिथाङा गोसोखांनानै गोथौ सानस्रि आरो सिमांजों मोनसे सिन्था खालामनानै बै समनि बिग्रायारिफोर बिथांमोनखौ जों मोनसे गोसोखां सावगारि सेबखांनानै दोननि होननानै बिथाङा आंजों सावरायदोंमोन। बेवहाय आर्टिस्टफोर दंना गैया होननानै बिथाङा आंजों सावरायदोंमोन। बेवहाय आं बुंदों आंनिनो लोगो जार्मानजाय दैमारि बिथाङानो मोजां सासे आर्टिस्ट जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टनि बेखौ जोङो दायो कन्टेक्ट लिंनानै लाबोनो हागोन होननानै बेवहाय लाबोबाय। लाबोनानै जोङो दिनै जोंनिनो सिगांनि NDP नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्डनि फाउन्डार अफ प्रेसिडेन्ट जेराव जों बेखौ बर' हारिनि बिफा होननानै बुंनो हायो गियाना प्रसाद दिनैसिमबो बिथाङा जोबथेसालियाव जिउ जोबजासिम दाख्लैबावैसो भारत सरकारजों राय होजानानै दोनजादों। बेवहाय मोनसे जोंनि मथ' दं लेट आस डाइ फर बर नेशन बाट लेट नट बर नेशन डाइ फर आस। बे मोनसे मथ' बेवहाय ओरैबायदि फोरमायदों जों हारिनि थाखाय थैगोन नाथाय हारिया जोंनि थाखाय दा थैथों। बे मथ'खौ लानानै दिनैसिम दङ आरो बेवहाय दङ नैबे पिक्चारा बेयो भुटाननिमोन। जेब्ला ट्रेनिंआ जोबनानै क्लजिं सेरेमनि ट्रेनिं जोबखांनायनि उनाव बेयाव मोनसे प्रग्राम जादों भुटानाव। जों बिदि होनना मिथियो। दा बेवहाय दं जोंनिनो NDPनि फाउन्डार प्रेसिडेन्ट गियाना प्रसाद, बेजों लोगोसे बिरेन सार दङ, जाबदा सार दङ, गबिन्द सार दङ, बेंगा सार दङ, अलंबार सारमोन दङ। बे मोनसे जोंनि गोसोखां सावगारि सेबखांनानै दोननाय जादों। आरो बेवहाय दङ जोंहा बै समनि फाइटार बर' हारिखौ रैखाथि होनो ओंखारनाय दिजाब्रां सार। ना बयबो मिथियो। बेवहाय मोनसे मोन्थोरफोर लिरनानै दोननाय जादों। बेखौबो जोङो लिरनानै दोनदों। जोबोद गोजोनथाव। आरो मोनसे जों बाव नेक्स्ट पिक्चाराव फैबाय दायो। दा नैबेयो सिगांनि बेबो फाउन्डार मेम्बार बिथाङा बै समाव पाब्लिसिटि इनफरमेसन पाब्लिसिटि सेक्रेटारिमोन बिथां इरागदाव सारा। बिथांखौ दिनैसिमबो भुटान जेलाव दं होननानै खोनादों। दिनैसिम रावबो रोखायै होनो हायाखै। आरो नैबे बोहैथि सार बिथांमोना मुंख्लं जानानै थांबाय। बिथांमोना बै समाव चाइनायाव थांनानै चाइनानिफ्राय हेफाजाब आरो मदद बिहैनाय बर' हारिखौ रैखाथि होनो होननानै बिथांनि मुङा बोहैथि सार। बेजों लोगोसे नैबे आंनिनो बिमाय जायो दाब्लिउ मुसुला। बिथां साराबो बै समाव नागालेण्डआवनो जिउ गोमादों होननानै जों मिथिनो मोनदों। बिथांमोननि मोनसे मोन्थोरफोरखौ जों बेयावबो लिरनानै दोनदों। उदांस्रिया बेरखाङो मुंख्लंफोरनि थै जिउनि सायावसो। बेयावथ' जोंनि फाउन्डार अफ प्रेसिडेन्ट गियाना प्रसाद दङ। लोगोसे बै समनिनो बेबो एखेलगे नाब्ला सारजोंनो जोनोम होबोफानाय NDPखौ दिरेन बर' सार। आरो बेवहाय गेजेराव दं जोंहा एक्स चिफ मिनिस्टार मिज'रामनि जराम थांगा फ्रायानो मिथियो। नैबे जाहैबाय जोंनि बे NLBनि केम्प उदालगुरिनि ना केम्प उदालगुरि जोंनियाव। मोजां जादों गोबांनि पिक्चारा। आरो नैबे सासेया बे जाहैबाय जोंनि NLBनि फार्स्ट मार्टियर। जोंजोंनो बे NLBखौ फर्म खालामनाय समाव बिथाङा जोंजों दुखु खस्थ' जोंजों सैबोफादों। बिथाङा आंनि एकदम लोगोथारमोन। जोंनि एखेलगे हाग्रायावनो जायो थायोमोन। नाथाय दुखुनांथाव बिथाङा गिबि खेब जिउ गारबाय थांनाय नैबे 2000
2021 13 जुलाइ खालाराव बिथाङा जिउ खोमाना लानो गिबि मुंख्लं NLFB नि बे जाहैबाय बिथांखौबो फ्रायानो मिथियो मुंख्लं खौला होननानै मिथियो बे क'क्राझारा जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टनियानोमोन बेयो बै समाव आर्मी SSB CRB केम्पखौ बेयाव एटेक खालामनायाव बिथाङा खावसे मेगन खावसे बिखा गावफ्लंजादों होननानै बयबो मिथियो बै समनि बर' हारिखौ रैखाथि होनो ओंखारनाय मानगिदिर मुंख्लं डि क'क्राझार बेवहाय जोङो मोनसे बिथांनिबो मोन्थोरफोरखौ जों लिरनानै दोननाय जादों नोंसोरनि मोजां इयुननि थाखाय जों दिनै गासैखौबो बावबाय जोबनायाव दंबावो बेसेन गोसा सावगारि जोबथारनायाव जोंहा नैबेयाव दङ NLFB-निनो बै समनि फाउन्डार मेम्बार बिथाङाबो NLFB-आवनो बिथाङा गिबि खेब जिउ गारदों बिथांनि मुङा बिबां बरगोना बिथाङा आंनिनो बिमायं असे जायो आंनि आफानि बिदा असे बिथाङानो सिगांसिन जिउ गारदों बिथांनि बेयाव मोन्थोरफोरखौ लिरनानै दोननाय जादों हाजो बायदि दिदोम थोंगोर नोंसोरनि गोथार थांखि मावदिन्थिलांनाय गोहोनि गोग्गाथाव नेरसोन जाथोंसै अराय सम जोंनि थुलुंगा आरो बोसोन उदांस्रिया बेरखाङो मुंख्लंफोरनि थै जिउनि सायावसो बेफोरबायदि मोन्थोर आरोना थ' गोजोननाय थाबाय सार नोंथांनिसिम गासिबो बर' रायजो राजानि थाखाय बेखौ मोजाङै फोरमायना होनायनि थाखाय एनिथिं एमजे बिथां फंबायखौ जोंनि नैबे NLFB केम्पआव फैनानै बेबायदि भिडिअ खालामफैनाय आरो जोंनि बै समनि हारिखौ रैखाथि होनो ओंखारनाय बिग्रायारि बिर जोहोलाव सारमोननि जि जों सेबखांनानै दोननाय सावगारि बेखौ रायजो राजाफोरनो दिन्थिनो थाखाय बिसिमहालागै फैनायनि थाखाय आं NLFB-नि जानानै एनिथिं एमजेखौ रोजा रोजा साबायखर बावहरनाय जाबाय।